Kita sakit bosnya na, dapat udah kali ni. Lepas tu dia lagi, marah kau. আমরা এই নগর এলাকায় জন্ম মতন Malik saling bawa na malik berada pada ধানা তো করতে পারি bukan dalam itu kan biasa আগরে bawa sekarang apa? Nah ini rumah apa ibu? Far macam ayah di mana ikan? लोगोफोर दहाय गजेन दैमारिया आंखौ इनभाइट खालामदोंमोन आरोना दायो आं इनिखौ चेनेलखौ सापर्ट खालामनोसै गजेन दैमारि गजेन दैमारिनि नैबे गजेन दैमारिनि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामनोसै लोगोफोर आं दायो नोंथांमोना नायदो अल नटिफिकेसन होबाय नोंथांमोनाबो कमेन्ट होना हरबानो जाबाय लोगोफोर आं साबस्क्राइब खालामना होगोन मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलफोरखौ इसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय So guys, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गेट स्टार्ट कमेन्ट बेनिफ्राय आरो सोर सोर आंखौ कमेन्ट हरबावदोंमोन आं बिथांमोननिखौ आं क्रमाव थांनानै नायनोसै आरोना लोगोफोर दायो आं क्रमाव थांनानै नायनोसै बिथांमोननिखौ वाइटि स्टुडिअ कमेन्ट कमिउनिटि गाइडलाइन मेसेज मेसेजाव नायनोसै लोगोफोर आं दायो सोर सोर मा हरदोंमोन बेखौ नायनोसै आंनिखौबो नायदो आदा गलथि जादों बिथांनिया बे नङामोन बिथाङा नैबेसो लोगोफोर थ' आं नैबेनिखौ दा
साबस्क्राइब खालामनानैसै आरोना आङो लोगोफोर अलाव होना होबाय आं ओमफ्राय भिडिअखौबो दसे नायना होनोसै आरोना लोगोफोर सासे मोजां दंमोन नाथाय दा गैलिया सासे मोजां दंमोन बियो आंखौ नागारलांबाय सासे मोजां दंमोन दा गैलिया बियो आंखौ नागारलांबाय सासे मोजां दंमोन बियो आंखौ नागार बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय बेनिफ्राय आरो सोर सोर दंबावो बेखौ नायनोसै ओमफ्राय निउ नाइस दे लोगो जादों आंबो खामानि खालामबाय नोंनिखौ बिथांनि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामना खालामाखै नाथाय आं दा दिनै नायनोसै आरोना लोगोफोर कमेन्ट हरबानो जाबाय बिथांनि चेनेलखौबो आं साबस्क्राइब खालामाखै आं बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनोसै आरो लोगोफोर दायो आं नैबे अलाव होबाय नोंथांमोना नुदों दायो आं थारमाने आं भिडिअखौ नायगोन आरोना अनलि ओरैनो साबस्क्राइब खालामना दोनबाल' जाया मानो होनबा भिडिअखौ नायनांगौ नै बिथांना कपि स्ट्राइकनि फैदोंदांलै बिथांनिया माथो कपि स्ट्राइक देखायदों बाथौ मिउजिक कपि स्ट्राइक दुलाराय बाथौ गौथुम मिउजिक कपि स्ट्राइक ना मा बिलाय नन कपि स्ट्राइक ना मा बिथांनिखौ नायनि मा मा भिडिअ आगारदों बिथाङा खालि मोसानाय फांसनफोरखौल' आगारो आरोना लोगोफोर इयो ओमफ्राय दा आङो इसांनिखौ नायना होबाय बेनिफ्राय दायो बिनि सर्ट भिडिअखौ नायनानैसै आङो मोनसे बे अबेनिथाय बे ट्रेन स्टेसन बायदि मोनदों ओमफ्राय आं दा आरो लोगोफोरनिखौ नायबावनोसै लोगोफोरनिखौ नायना होबावनोसै आङो हाहा बड' भिडिअ मिजिंराम बिथांनिखौ नायनानैसै आङो साबस्क्राइब खालामना खालामाखै नोंथांमोनाबो बिथांना साबस्क्राइब दंखायो लोगोफोर बिथांनिया साबस्क्राइब दंखायो ओमफ्राय दा आरो सोर सोर दङ कमेन्ट हर दे सोर सोर नायदों जो भी किसी ने बंदा देखा हो तो वो भी कमेंट कीजिए हम अभी सपोर्ट कर देगा आप लोग को मेरी तरफ से बेनो बे एखे बिथाङा बिस्टि बसुमतारी नैबे मा बेलाय बिथांनिखौबो आङो सापर्ट खालामना होनोसै बिथांना भिडिअआ मोनथामल'सो हगारदों दाबो मानो होनबा बियो फ्रि फायार गेमिंल' हगारो नामाथाय बिथांनिखौ आं सापर्ट खालामना होबाय थ' लोगोफोर ओमफ्राय दा अलाव होना होनोसै बेखौबो बिथांनिखौ डिटेल्स नायनि र' बिथांनानो भिडिअआ मोनथामल' मा हगारदोंमोन बेबा गथ' खालि फटकसो जाखो ना मोजां मोननाया गिबियावनो
मिनिनो फोरोङो बेनि उनाव गाबनो आरो जोबनायाव मोगथाङारिजों जुजिलांनो फोरोङो रागा जोंना नागारना थांनाय मानसिखौ जानो हागौ माब्लाबा मोनफिननो हागौ नाथाय समजों लोगोसे बेलेगखौ नायबावनोसै सोर बेलाय नायनोसै बिथाङा साबस्क्राइब बेनिखौनो आं नायनो नागिरनायखौनो दानि सोर बेलाय मिस्टार जोमै बिथाङा साबस्क्राइब दंखायो आंजों लोगोआव बेनिफ्राय बे नाइस निउस साबस्क्राइब आंनिखौबो खालामदो प्लिज बिथांनिखौ चेनेलखौ नायनि आङो दायो बिथांनिखौ खालामाखै जोंना मादैसो बियो बिनिथाय बिथाङा मादैया आं बिथांनिखौबो साबस्क्राइब खालामसै सारमिला बिथांनि चेनेलनि नामा आं बिथांखौ साबस्क्राइब खालामबाय जायफोर सापर्ट नांगौ जादों आंनि बे बिथाङा 324 भिडिअ हगारबाय ओमफ्राय 324 साबस्क्राइब बेनिफ्राय 80टा भिडिअ हगारदों आरोना लोगोफोर बिथांनिखौ साइरिस हगारो बिथाङाबो बिथांनियाबो साइरिसो हगारना दोनदों ओमफ्राय आं दा नायबावनोसै बेलाय सोर जाखो बेलाय बेखौबो कमेन्ट लोगोआव थानायनि बिथाङा माथो रामेश बसुमतारी बिथाङा भिडिअ मोनसेबो हगाराखै साबस्क्राइबबो गैया थेवब्लाबो आं साबस्क्राइब खालामनानैसै आं बिथांनिखौ भिडिअ हगार फंबाय भिडिअ दा भिडिअ गैया बिथांनाव ओमफ्राय आं आरो नायबावनोसै बे जाब' बसुमतारी बिथांनि चेनेलखौ नायनो हाबनानै साबस्क्राइब दंना गैया साबस्क्राइब गैया बेनाबो साबस्क्राइबारा मोनब्रैल' भिडिअ मोनब्रै आं बिथांनिखौ साबस्क्राइब खालामना होबाय ओमफ्राय आरोबाव सोर दङ बिथांनिखौ साबस्क्राइब खालामबाय गुडनो इउसार वेल बेलाय सोर बि ब्लग मा ब्लग बिरखां बिथांनाबो भिडिअ गैया आं बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय आरो लोगोसेयैनो आरो सोरनि दंबावो रायदाव नाइस बिउटिफुल आंनिखौबो नायदो अन्नानै नायदावनियाबो रायदाव बिथांनिखौबो नायनानैसै आंनाव लोगो दंना गैया बिथाङाबो आंजों लोगो गैया बिथाङा कमेडि बनायनाय हगारबाय थायो नै बिथांना भिउस फैबाय थायो फैनायालाय बेनिफ्राय आं बिथांनिखौ साबस्क्राइब खालामना होबाय लोगोसे अलाव होबाय आरो लोगोसे आङो बिथांखौ मोनसे भिडिअ नायनानै बिथाङाबो बेलेगनि भिडिअ हगारो बेलेगनि भिडिअ बारा हगारबाय थानाङा बारा भिडिअ हगारनाङा बिदि बेलेगनि दायो कपि स्ट्राइक फैबाथाय जे माबा जायो आरो बेनिफ्राय दा जिन्तु दैमारि बिथांनिखौबो नायनानैसै जिनु दैमारि बिथांनिखौ साबस्क्राइब खालामना होबाय आङो दायो नै अलाव होबाय आंजों लोगो जाना थासिगोन दायो बेनिफ्राय बिथाङाबो साइरि हगारो मालाय
कुछ नहीं किया कभी कुछ ना करके भी देखो ईट 5 स्टार तो नथिंग ओमफ्राय आरो सोर सोरनि आर्निं नायनो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आं आर्निंखौ खोन्थाना हरनोसै दायो थ' गैला दायो आरो दंबावो सोर सोर दंबावोमोनथाय ओमफ्राय बड' ब्लग आंनिखौबो नायना थुना होदो सारमोन आंबो बिथांनिखौबो नायनानै होनोसै आङो दायो बिथाङा 1.35k साबस्क्राइबार दङ टटेल भिडिअ 2029k जाबाय बिथांना बिथांखौ साबस्क्राइब खालामना होबाय आं साबस्क्राइब रावबो नायग्रा गैयालै नायबाबो माबायदि जो भी हो मेरे टीम में जो भी बंदा आया है तो मेरा साथ कमेंट कीजिए इसका बाद आप लोग का यूट्यूब चैनल को भी हम सब्सक्राइब कर देगा दोस्त लोग अभी हम ये कर रहे हैं अभी ये अतला बोरो ये इसका कौन है इसका भी हम सब्सक्राइब कर रहे हैं इसका वीडियो नहीं है इस फिर भी हम एक तो सब्सक्राइब करके रख देगा और भी किससे बोरा बोरिया गुड इसको भी हम देख लेगा ये कौन है इसका भी 78 सब्सक्राइबर है 99 वीडियो डाला है वो खुद का वीडियो डाल रही है अभी थैंक यू हम इसको भी सपोर्ट कर रहेगा अभी और भी है जॉइन जागन नामा हम इसको भी सपोर्ट कर देगा अभी 529 सब्सक्राइबर 399 इसका भी हम सब्सक्राइब कर देगा और इसका वीडियो में एक तो कमेंट लिख देगा कमेंट Đây là gặp Suzy ra đó Suzy đã của các bạn और भी है कोई भी अभी तो कोई भी नहीं है और एक है ये अलग कौन है ब्लॉग इसको भी हम सब्सक्राइब कर देगा थ' लोगोफोर जायफोर नायदों नोंथांमोना कमेन्ट हरलाय बेनिफ्राय दायो कमेन्ट हरबा दानो सब्सक्राइब खालामना होगोन आरोना लोगोफोर आं दायो नायग्रा रावबो गैला
लोगोफोर बोरै जाबावगोन कंप्लीट लीजिए भाई इनकी थी यहाँ पे भाई सुपर चैट 200 रुपीज की। बाकी आप अपने सब्सक्राइबर काउंट बताओ। कन्नड़ से भाई की सपोर्ट हो गया 1000 का। अगले वाले भाई को उठाते हैं जो सपोर्ट कर रहा है भाई। और से काफी लोग मैसेज कर रहे हैं। मैसेज करते जाओ ब्रो, मैसेज करते जाओ। सपोर्ट होगा जो मैसेज करेगा भाई उसका। भाई आप मेरा नहीं करते भाई। सब्सक्राइबर काउंट बता दीजिए ठीक है। जो सब्सक्राइबर काउंट बता रहा है उसका हो रहा है ठीक है भाई। सब्सक्राइबर काउंट बता दो। जैसे ये बंदा बोला है 7450 सब्सक्राइबर। अब ये ऐसे बोल दिया है, चेक करूंगा 7540 है ब्रदर आपके। चलो कोई ना, लिंक दे दूंगा भाई। आपको बस अप्रोक्सीमेट बताना है। अप्रोक्स आपके इतने सब्सक्राइबर है, 100 150 कितने हैं वो बताना है ठीक है। आपका 1000 तो तुरंत होगा। इसका 8000 कंप्लीट कर दो भाई। चलो आठ 8000 सब्सक्राइबर भाई को फ्री में मिल रहा है बताओ ठीक है। 8000 इनको मिल रहा है। अभी जो इनको सपोर्ट करेगा उसको फ्री में सब्सक्राइब मिल जाएगा ठीक है। चलिए इनको जो लोग सब्सक्राइब कर रहे हैं वो एक काम करिए, चैट में अपने सब्सक्राइबर काउंट बताइए ठीक है। 10 है भाई। अरे भाई ये क्या बोल रहे हो, 10 है बस ठीक है। मतलब इतना कम सब्सक्राइबर। और से काफी लोग मैसेज कर रहे हैं। मैसेज करते जाओ, सपोर्ट मिलता जाएगा ब्रदर ठीक है। चलिए काफी भाई मैसेज कर रहे हैं। मैसेज करते जाइए भाई, सपोर्ट मिलता जाएगा। चलिए जो बंदा सपोर्ट करता है उसके 1000 सब्सक्राइबर बढ़ते हैं भाई ठीक है। सपोर्ट करते जाओ, सब्सक्राइबर लेते जाओ ब्रदर। चलो 359 ओके भाई। बवाल भाई की तरफ से 100 की सुपर चैट है और इनके सब्सक्राइबर तो यहाँ बढ़ते हुए बढ़ाते जाओ। और अच्छी 100 की सुपर चैट है। 630 है, कह रहा है टूके करा दो भाई। 100 की सुपर चैट में केवल 300 मिलता है भाई ठीक है। 100 की इनकी सुपर चैट है, 300 सब्सक्राइबर इनको दे दो ब्रदर। चलो ये लो भाई, इनकी 100 की सुपर चैट है, 300 देकर आ जाओ भाई फटाफट। और अच्छे काफी भाई सपोर्ट करते हुए